आब' आंनो पुलिस साख्रि खारनो थाखाय फैसा गैया आब' एसे फैसा दंबा हरलै 1000 2000सो होननानै फिसायखौ लानो थाखाय खालामगोन आं बे हिनजावखौ आंनि फिसायजों जाय मानसिया सिथाबदों आरो गलासो आरोना लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नै जा बिमा फिसा साइज गैयाबाबो नोंसोरनि गेजेराव नुजाफैलायबाय ओमफ्राय मोनसे खुसिनि बाथ्रा मोनसे आरो दुखु आरो मोनसेया जादों रसमानि मोनसे आरो फैसालिनि ओमफ्राय खुसिनि बाथ्रा खोथानि रसमा ब्रह्म सासे इउटुबार कमेडियान खालामग्रा बिखौ माने गोमाना दंमोन बियो गोबाव जाबायमोन नागिरना मोनाखैमोन रावबो माने ब' दङयो मिथियाखैमोन आरो माने हाबा जाहैखो ना मा सोरदो खारखो ना बबाव माने हाबखोमाना दंमोन रावबो मिथिया ओमफ्राय गोबां नाजानायनि गेजेरजों बेखौ माने मोनबाय आरो बहा दंमोन बेंगलराव दंमोन आरो अबेबा खामानि मावनासो दंमोन ना अबाव मा खालामना दंमोन रावबो मिथिया हाबा जादों नामा बियो ससियेल मिडियानि गेजेरजोंबो जेबो रिप्लाइबो हराखै जे न'आव आं हाबा जाफैबाय आमुदो ओरै खारबोदों होननानै रावनोबो जेबो फोरमायाखै आरो ओमफ्राय सिरि सिरियैनो जेरै खारदो ओरैनो दंमोन आरो ओमफ्राय दा नागिरना मोनबायनो आरो बेंगलराव दंमोन ओमफ्राय जानि मानसिफोरा माने इखौ न'आव पठायबाय होननानै बुंदों आरो बेखौनो ओमफ्राय आंबो मिथिनानै नोंसोरनि गेजेरजों शेयार खालामनो लुगैबाय आरो मोनबायबा मोजाङानो जाबाय देसाय ओमफ्राय फैनानै मोजाङै रुजु रुमुयै संसारखौ जालांनाय मोजां जिखिनि दङ नङा होमबा भुलालाय सोबदोबो जायो गोरोन्थियालाय मानसिजोंनो जाखायो नङा होमबा दा बेखौ दा मिलायलायनानै बुजिलायनानै गावबो बुजिबाय बा मिलायलायनानै फैफिननानै संसारखौ जालांदो ओमफ्राय दा गथ'बो खासे दंथारो बिखौ ओरै गारना थांनाया बिराद बोरैबा जादों ना नङा होमबा गथ'आबो गाबबाय थायो जाया लोङा थायो नङाबा दिनै बिमा गैयाबा गथ'फोरा माने गोदाव सोराव जायोना बिमाखौ नागिरनानै गाबखांना बयबाबो न'खराबो दुखु हौवायाबो नागिरनानै मोनाखैमोन ओमफ्राय दा माने मोनबायनो आरो ओमफ्राय जोबोर खुसिनि बाथ्रा आंबो जोबोर खुसि मोजां मोनदों जे मोनबायबा मोजाङै मोजाङै संसारखौ जालांथों खुसि खुसि हेपि हेपियैनो नङा होमबा न'खरावबो गावनि बिमाया जोनोमगिरि बिमा बिफायाबो खुसि जागोन आरो गावनि हौवानि न'खराबो गथ' गथायाबो बिदिनो मोजां जागोन ओमफ्राय मोनसेया जादों फैसालिया माने ससियेल मिडियायाव फैनानै गावनि दुखुखौ फोरमायदों आरो माने दा गाव माने जोबोर माने दुखु खैफोदाव गोलैना दं आवगायो गावनाव बिराद मानसिफोरा हेल्प बिफैयोमोन हेल्प खालामदों दा गाव दुखु जाना दं खैफोदाव गोलैबाबो दा आंखौ रावबो नायफिनाखै होननानै बुंदों आरो बियो ओमफ्राय दा बियो मा बुंखो नोंसोरबो नायलांदों आंजों लोगोसे फैसालिया लाइभआव फैनोबो उसुबिदा मोनोना भिडिअ दाबो दं आंनाव दंबालाय मा जानो होनानै होबानो जाबाय खनसे एबार नायदो एक्सन क्या लेते है भिडिअ होनानै आंखौ खनसे सोरबाया भाइरेल खालामबावसाय एबार माबायदि एक्सन लागोन आङो ना खनसे ट्राइ नाय आरोखि ना खनसे खालामबाव मानसिया जानो होननानै जाया मा दंमोन मा गैयामोन बौ बाजाराव रेस्टुरेन्ट दं खुसबु रेस्टुरेन्ट दं आं मा खालामो आं खामायो आं हारसिं खामायनानै जायो क'क्राझार गभ कलेजावबो आङो केन्टिं होदों आं केन्टिं होनानै थाखा फैसा आं बेसेबांखिनि आं खामायनांगौ दिन रात मेहनत खालामदों मानसिया नसिब नैबे नसिब जेला ग्रह नक्षत्र नाङोला मानसिया जेबो मिन्थिया मिथिबाय ना ग्रह नक्षत्र नाङोबा एबा गाज्रि हावा एबा ख्रिस्टानफोरनि माबायाव मा होनो सैतान होनो आरोना गाज्रि दस्रायाव जोंनि माबायावबा ब्रह्म कुमारियावबा माया होनो नैबे मेगनजों मोदै गयो ओरैनो जानो होननानै जायाखै रावबो मिथिबाय ना जानो होननानै रावबो जायाखै आंहाबो दुखु दं बिखा बिख्लो दं आं बेसेबां मानसिखौ आं हेल्प होयोमोन सहाय होयोमोन माबायावबो फेसबुक पेजनि गेजेरजों बहुत मानसि आंखौ मोनथिनानै दखान होयो मायो होननानै मोनथिनानै बयबो मानसि आंनाव बिहरोमोन आब' आंनो एडमिसन खालामनो 1000 हरलाय फैसा गैया होनबा आं बेसेबां हरस'नानै होयोमोन आरो सोरबाया होनो आब' आंनो पुलिस साख्रि खारनो थाखाय फैसा गैया आब' एसे फैसा दंबा हरलै 1000 2000सो होननानै बेसेबां बिहरस'योमोन मानसिफोरा आं बेसेबां मानसिफोरखौ सहाय होयोमोन दिनै आं मोनसे बिपद जानायाव आंखौ रावबो
जेबो सहाय होआखै आंखौ ओरैबायदि गाज्रि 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 होननानै हाखर सिङाव दुबिहोनोसो नाजादों ओरै जागासिनो दं आंनि फिसायखौ लानो थाखाय सोरबाया जाय नों नुगोन ना ओरैबायदि खालामगोन आं बे हिनजावखौ आंनि फिसायजों जाय मानसिया सिथाबदों आरो गलासो आरोना सिजोब्बाय फोरानना फैबाय दासो गोसोम जाजोबनाय नुदोंना इमान फुंनिफ्रायनो सान्दुंमोन खावसे रानखांबायमोन आरो नै दसेनो हानानै नायलाय बोथोरखौ मबाइलानो सिजोबलायबाय जि माखा सिजोब्बाय इखिजा माइ गायनायनि फुनायनि मानसिफ्रा जाबायदि दावराव ट्रेक्टरनि दावराव मा बुंना दै गैदो दै होयै होयै जाहानि फुख्रिनि दै लाङै मानसिफोरा मालाय रानफ्रुब्रोम लायो अखानो हाना होबाय दसेनो ज्राव ज्राव मा जागोन आरो बोथोरखौबो पात्ता गैया दे हाथोसै दै नांगौबो जादों इयावल' हास्रेनायाव मा जानो मालाय जुब जुब गोबां सप्तासेसो हाना होबा मालाय ओइना आंहा फिसाजोआ गाबदो फुथुना आङो बामना दंमोन ओमफ्राय आरो फदनो गारियाव फुथुनानै हागालायबाय नै ओमफ्राय लामाथिं दसे ओंखारबाय दैनो माइ गायगासिनो दं जोंहा बाहागिफोरा बिखुमजो बिजावजालि दं आरो जोंनि मोनाबिलियाव थांना थांना जा मोजां जादों इयाव मटरजों माने फख्रिनिफ्राय दै होनानै सारनानै बिदि होना होयो ट्रेक्टरा दानि फख्रिनिफ्राय लाबोदो दैखौ फुरायसा थैनाय फोथाराव बैयावबो इखौबो लाखादों खोमा गायगासिनो नै लामाया जोंनि गामिनि थांग्राया ओमफ्राय नै मोनसेथिं बरपेटानिफ्राय बाय होमबा लोगोफोर दिनै ब्लगआव बेखिनियानोसै